दाउबो फालोमोन बेयो। माइ हानो ओंखारदों लोगो नोंथांमोन। दुब्लियाबो गोजानानो जायो। थारमाने बेनिफ्राय न'निफ्राय थाङै थांनानै ओरैबायदि गोजान जायोना 1 किल'मिटारा जाखायो आरो न'निफ्राय। दा नैबेनो मेन रड थांबाय रनसायथाम थांबाय लामा बे लाङो दलाफोरा रनसायथाम। दा जों नैबेजों ओंखारबोलायबाय। ओमफ्राय गामिनि नुथाय बियो बे जोंनि गामियाव बे रोखोमनि नुथाय दङ। दानिया आङो दुब्लि गेजेराव मोनफैबायनो। थारमाने मोनफैजोबाखै। नैबेनो जाहैबाय मेइन बान्दो। ओमफ्राय न'आव माथावरि खोनाय बे मोनसे 2 नाम्बार माथावरि खोनाय बियो। ओमफ्राय 1 नाम्बार माथावरिया बैयाव सिगाङाव एसे दंफां गोजौ नुहुरदों बेनो 1 नाम्बार माथावरि बियो बान्दो खोसनाय। बिराद ना मोनोमोन गोदो। बेयो सासे माहाजोननि फुख्रि। दा गावनो ना हगारोमोन। बिनिफ्राय खस्थ' खालामनो बाबा एखमबा नेफैनांगौ मानांगौ। दा सेंग्राफोरनो हगारना होदों, गामिनिनो सेंग्राफोरनो। दा बिसोरो ज' जालायनानै ना हगारो। गोबां ना मोनदोंबो थांनाय बोसोराव। फाइनालि आङो दुब्लियाव मोनफैबायानो। नैबेखौनो हागोन जों दा। नैबेनिफ्राय ओरैजाय हालांगोन। दा बेनो जों हानांगौआ। आंजों लोगोसे सासे दंबावो, फंबाय फैबावगासिनो दङ। जों हागोन। दा आङो सिगां फैग्रोबाय। हानोसै आरो जा हायो लासै लासै। दाउबो फालोमोन बेयो। बिराद समायना नुयो। माइ हागासिनो जोङो। दाबो जोबाखै, हानांगौआनो। दा ओरैजाय हालांबावो एसे। बे नुहुरनाय हाबायानो हाजोबबाय। बेनिफ्राय जों हानो नाजागासिनो दङ। माइ हानाय होनोबा गुमा गोथाव हमनाया मोनसे कालचार बादि जानानै थाबाय। बयजोंबो मोजां मोनजानाय नैबे नोंथांमोन गुमा गोथाव बियो। गुमा गोथाव दिनै एसेल' खम मोनबावदों। नाथाय जों मालाबा जों सानै हायोबा, सानै नङाबा साथाम हायोबा जों बेखौ बुंजासे मोनो सानसेयाव। खिन्थु बुंजासे जायाखै, खावसेल' जादों। नोंथांमोना सोरबा जानो लुबैयोबा कमेन्ट सेक्सनाव होनो हागोन। आरो बुकिं खालामब्ला साननैसो सिगां जुदि बुकिं खालामब्ला मोननो हागोन। सोरबा जुदि जाफेरनो मोनाखैबा नैबेनो जों हागासिनो दं माइखौ। गुमा हमनायखौ खोन्थानि आं नोंथांमोननो। नुदोंना नुवाखै नोंसोरो गुमाखौ? नैबेनो आं जुम खालामनानै दिन्थिग्रोनि नोंसोरनो। नैबेनो गुमाया। बे ओरैबायदि बारगोन ना, आं नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय
बेखौ लाइभ हमनानै दिन्थिगोन नोंथांमोननो नैबेनो मोनबाय आङो नै आरो दा बेहाय आं आथुमसे माइ हानायावनो गासै माथाम हमखांबायमोन आरो नै दानिजों मासेजों माब्रै जाबाय नैबेनो नायनो हागोन गुमाया नै मथा-मथि बथलसे जानोसैमोनानो गेजेर नांना बारबाय दिनै जानोबो जोबोद गोथाव मेजेम सावबा ओरैबायदि फ्रात फ्रेट अमा मेजेम सावनाय बायदि जाखायो दाना जों थांनोसै लामायाबो गोजान जायो बेनि थाखायनो बाइकजों फैनाय जादों नोंथांमोन बाइकजों फैनाय जादों बाइकजों